आरो बावहाय साराय 3 बोसोर जागोन साराय 3 बोसोर आन्टिख्राइस्ट फैनानै हारसिङै साराय 3 बोसोर सालायगोन हारसिङै साराय 3 बोसोर सालायगोन साराय 3 बोसोरखौ जाबखांनानै उनाव नाबि होननाय धोरोमनिफ्राय नाबि सासे ओंखारनानै आन्टिख्राइस्टनि पलिटिशियन जागोन बे पलिटिशियन बे आन्टिख्राइस्ट फैनाया इजराइलनि साहा देशजों फैगोन बेखौ मा नुयो एजेकियेलनि माबावहाय एजेकियेलनि चैप्टर 38 verse 15 साहाजों आन्टिख्राइस्ट फैगोन बे साहा जाहैबाय बबे देश बाइबल लिरगिरिया बुंदों सिरिया खिन्थु मोननै सिनायथि दं मोनसेया गाजाम रमनि एम्पायारनि सिङाव रमनि एम्पायार सिङाव जाब्ला बे जानो हागौ तुर्कीबो जानो हागौ तुर्कीनिफ्राय फैगोन ना सिरियानिफ्राय फैगोन स्कलारफ्रा बेखौ क्लियार जायाखै आरो मोनसे स्कलारफ्रा साहाया रासिया देश दंबाव इजराइलनिफ्राय साहा रासिया देश दंबाव रासियासो आन्टिख्राइस्ट जागोन बिदिबो बुंग्रा दं आं बेखौथ' क्लियाराव बुंनो हाला खिन्थु इजराइल देशनिफ्राय साहाजों फैगोन आरो बे रमान एम्पायार सिगांनि रमान एम्पायारनि सिङाव जागोन खिन्थु रासियाखौ नायब्ला सिगांनि रमान एम्पायार नङा तुर्कीयासो दानि बुंनाय इस्तानबुल होननाया बेवहाय निउ रम होननानै द ग्रेट कनस्टेन्टाइनआ बेयाव दोनदोंमोन दाथ' बेखौ सारा दुनियावहाय देरसिन माबा जादों सिटि जादों आरो बै समावहाय बेल' नङा जाग्राफोर बे आन्टिख्राइस्टनि फैनाय खिन्थु सातथा खुरैजोंहाय सातथा बेंफोर दं पेम्पास सुनाय सातथा पेम्पास सुनाय रावबो गला पेम्पास सुनाय बे सातथा पेम्पास सातथा खुरैखौ मा जायो सातथा बिगुर सुनाय मा जागोन होनब्ला बे आन्टिख्राइस्ट फैनानै लगे लगे सासेल' राजाया सासन होब्लाबो नेचारेल क्लाइमेटि बादि सारा दुनियावहाय मा फैगोन नाम्बार 1 आवहाय हाइलस्टोन माने सारअन्थाइ अरजोंहाय लगायनाय संसारावहाय गोलैगोन एक्सकिउज मी सार बेयाव मोनसे जेन'बा रावबो गवा होननानै नोंथाङा बुंबाय 7 बोसोर बे आन्टिख्राइस्टनि सासनाव बेयावथ' बिलिभार्सफोर बिसासिफोर बावहाय लांजाबाय रेपचार जाखांनायनि उनाव जागोन बेवहाय रेपचारखौ बे आन्टिख्राइस्टनि समखौ बे 7 बोसोरखौ बाइबेलाव बुङो इसोरनि रागानि दिन बिदिबो बुङो आरो मोनसेयावहाय बुंदों इजराइल जातिफोरखौ सासन होनायनि दिन बिदिबो बुङो आरो अनेकथा खोथा दं बावहाय आं माने हाखुदाखु बुंनाय जाबाय समखौबो रेसपेक्ट होनांगौ जायो आरो माबाखौबो बाथ्राखौ फोजोबनांगौबो जायो बेनिखायनो आङो माखासेयावहाय बारलांनायबो जागोन माखासेयावहाय थालांनायबो जागोन अननानै भुल दाबुजि आरो इजराइल बे 7 बोसोर आन्टिख्राइस्टनि थांखिया मा जागोन इजराइल जातिफोरखौ एकदम सैगोन गुबुन देशखौ नङा गुबुन देश नङा जाय आन्टिख्राइस्टआ दि अल रमान एम्पायार गोजामनि रमान एम्पायारनिफ्राय फैब्ला बे आन्टिख्राइस्टआ बे जायगायावल' जागोन होननानै स्कलारफ्रा बुंदों आं बुङाखै आमेरिकाना रमाननि एम्पायारनि सिङाव थायाखै इन्डियाबो थायाखैमोन आरो बिदिनो एशियान देशआवहाय जायाखै माखासे आफ्रिका देश जादों माखासे मिडिल इस्टफोर जादों बेनिखायनो आन्टिख्राइस्टआ माखौ टारगेट लादों इजराइल जातिफोरखौ बुथारगोन इजराइल जातिफोरखौ मा खालामगोन टर्चारखौ मा होनो नासयबाय थागोन खिन्थु मानसिया मा जागोन होनब्ला बेयावहाय जों नासयनाय मोनालाबो बेनि सिन मोनाला बाहायनो हानाय नङा संसाराव बेबायदि जानोसै बायलाय फानलाय आरो सिना मोनथाम जागोन मोनथाम बाइबेलखौ मोजाङै
फरायदो फरायब्ला मोनसेया गावनि सिगनेचार बादि बिदि जागोन साइन मोनसेया सिला बिदि जायो ना माबोरै जायो सिल मोनसेया नाम्बार सिल स्टाम्प होयो ने मोनथाम रोखोमै फैगोन सोर माखौ लायो खिन्थु लाथारनांगौ सयस'थिल' नङा मानसिफोर बुंबाय थायो सयस'थि होननानै होननानै बुंबाय थायो नङा माबो दं आरो साइनबो दं फरायदो आरो नाम्बारबो दं नों माखौ फसायो आरो लानायावहाय मा जादों आगदा बाइबेल रेफरेन्स रिभेलेशन चैप्टर 13 नुजाहजानाय 16 to 18 गावहाय बेफोरखौ फरायखानाय हिसाबै जों बाइबेलखौ फरायला आं ओरै मखस्थ' बुंनोसै आरो बावहाय मा जागोन नायदो मोनजाग्राफोर आन्टिख्राइस्टआ सारा दुनियाआवहाय पावार लाब्ला बिनि पावार बादि गासै थालांनाय अबिसासिफोर ना गासै थालांनाय अबिसासिफ्रा मा जागोन एकदम रेपचार जानायनि उनावहाय संसारा अमासि जाफैगोन आरो नागिरब्लाबो मोननाय नङा बै समावहाय खोन्थाग्रा रावबो गैला बै समावहाय रेपचार जाखांनानै उनाव मानसिफ्रा मिथिगोन आंनि फोथायनाया कारेक्ट नङा एबा सोरबा बेनिखायनो माथाइनि 7 एकखसखौ फरायब्ला फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगोआवहाय हाबगोन होननाय नङा जायहा इसोरनि इच्छाखौ मावगोन बै समावहाय माखासे खोथाग्राफोर नोंनि मुङावहाय नाबि होलांदोंमोन ना नोंनि मुङावहाय मेला खामानि जादोंमोन फाहामदोंमोन नाबि खालामदोंमोन आरो सोमोनांथाव खामानि मावदोंमोन आं मिथिया बेसोर इसोरनि हाबा मावग्रा ना फाहामजाग्रा फाहामग्रा ओरैनो आर'ज खालामबाय थाग्रा उपबास लाबाय थाग्राबो आन्दायनानै आंनि फोथायनाया सोरै दा बहुद जाबाय होननानै रिपेन्टेन्स फैगोन खिन्थु गोथार जिउ गैला रिपेन्टेन्स खालामनायनि गोसो सोलायनायनि हानाय नंला लास्टआवहाय मा जागोन बिसोरा आन्टिख्राइस्टखौ आं मालाबाबो मानिया आंनि नाखौ हास'दो आं सोरगोआव हाबगोन होननानै सोरगोखौ गावनि माबाजोंहाय थैजोंहाय बायख'गोन बेखौ फरायब्ला मेला दं दिन नांगौ बेनिखायनो आं माबाहाय फरायाखै आरो बैयावहाय मा जादों इजराइल जातिफ्रा सैनांनानै एरै खासनलाय जादों बेयो साबातनि दिनावहाय जानो नाङा आर'ज खालामनो होदों साबातनि दिनावहाय दखान बन्द गारि मटरनि टिकेट बन्द खारनो बारग'नो हाया बे दिनावहाय बे दिनखौ गोलाव जाब्ला रावबो थानाय नङा बेनिखायनो बेनि इसोरनि मानसिफोरनि थाखाय गुसुं खालामगोन होननानै जिसु ख्रीष्ट बुंदों बैयावहाय इजराइल जातिफोरा एकदम गाबख्रावनानै आन्टिख्राइस्ट नुबाय गाबख्रावबाय मेसाया नोंखौसो नांगौ होननानै गाबज्रिखांनानै उनाव 7 बोसोर गाबख्रांनानै बैयावहाय सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट जागोन नायदो सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट आरो बावहाय मोनसे बावनाय दं रेपचार समावहाय मोनसे रेसरेक्सनखौ मा होनो सिखांफिननाय बे सिखांफिननाया जागोन गोजाम रदाइनि मानसिफोरल' सिखांगोन गोजाम रदाइनि सेथिनि जिसु ख्रीष्टनि थैजोंहाय बायख'जानाय बिसासिफोरल' बेवहाय सिखारनानै जिसुखौ माने लोगो मोनगोन आरो 7 बोसोर बान्था राननाय जागोन 7 बोसोरा सोरगोआवहाय बान्था राननाय संसारावहाय इजराइल जातिफोरखौ आन्टिख्राइस्टआ नासयनाय इजराइल जातिफोर गाबगोन
Jisu Kristowa aram se gaवनि plan बादि रानलायबाय बान्था नों आं बिदिनो बयबो बिदि रानलायनाय उनावहाय बे जोबखांनानै पास दा बिसोरा Judgment of all nation. Judgment of all nation meaning गासै संसारफोरखौ बे 7 बोसोर जोबनानै मा खालामगोन जिसु ख्रिस्ट' फैनानै बे समावहाय all nation judgment all nation गासै इजराइल जातिफोरखौ जाय देशा नासयदों जाय देशा दावहा नांदों खालामफैदों नाख्फैदों गाग्लोबफैदों बिसोरखौ जिसु ख्रिस्ट' फैनानै मा खालामगोन बिसार खालामगोन बैयावहाय माथाइनि 25 आवहाय मा मोनदों बोरमा मेन्दाजों बोरमाजोंहाय माने रानलाय आगदा आगतिजोंहाय बोखावनाय बे बोखावनाया जाहैबाय नों बिसासि नों अबिसासि बिदि नङा बिसासिफ्रा थांबाय नै सोरगोआव खिन्थु बेयावहाय जागोन लास्टनियावहाय सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट बे जिसु ख्रिस्ट'आ खननै फैनाय समावहाय मा जागोन बेवहाय जाया इजराइल जातिफोरखौ मदद खालामो इजराइल जातिफोरखौ सापर्ट खालामो बे मानसिफोर बोरमा मेन्दा जागोन जाया इजराइल जातिफोरखौ नासयो बेयो बोरमा जागोन आरो बेजोंहाय आदामनिफ्राय लानानै बिदियावनो आब्राहाममोन खननै सिखारनाय जागोन मानो थाखाय 1000 years 1000 बोसोर जिसु ख्रिस्ट'नि रायजोआव हाबनो थाखाय बिसोरा बेवहाय सिखांगोन गोजाम रदायनि बिसासिफोर सिखारगोन अके बिनि उनावहाय बिनि सिगाङावहाय आं ओरै थांफिननि बेवहाय आन्टिख्राइस्ट संसारखौ सासननाय समावहाय मा जागोन नेचारेल क्लाइमेटि नायदो अरजोंहाय सारअन्थाइ लगायनायखौ संसारावहाय मा खालामगोन गोग्लैनानै बाहाग मोनथाम राननानै बाहाग मोनसेखौ खामग्लिजोबगोन संसाराव फार्स्ट बेखौ 3.5 बोसोरखौ ट्राम्पेट होनो ट्राम्पेट बिगुल आरो बिनि उनावहाय मा जागोन माने सानै एन्जेला आत्मा बेंफोर सुब्ला मा जागोन माउन्टेन हाजोनिफ्राय फैनानै हाजोखौ मा गोलैनानै सागरावहाय गिसिखानानै सागराव गोग्लैगोन अके मिथिबाय दे आरो बेजोंहाय मा जागोन दैया थै जागोन रावबो लोंनो हानाय नङा पयजन जागोन बिस गोनां जागोन दाबादि दै बथलखौ दोनखा होनब्रा दं प्रेयार सेन्टार बादियावहाय दै दोनखा कारेन्ट नुनाय नंला ममबथिखौ दोनखा होनग्रा सबिया जोंहा थामनिसै जोंखौ सिगाङावहाय ना सिगां थांसै बेफोरा नंखाय फरायनाय ना आरो स्टार होननाय मोनसे हाथरखिया मोनथाम बेंफोर सुब्ला सोरगोनिफ्राय माने हाथरखि मोनसे गोलैनानै नामा जाहैबाय वामवुड बे वामवुडखौ माहा गोलैगोन संसार गोलैगोन दैयाव गोलैगोन बिदि सागराव गोलैनानै मा जागोन दैखौ पयजन जागोन बिजानु जागोन लोंब्ला मोदोम माननाय उदै सानाय आथिं बुनाय खर' सानाय माबा जानाय बिदि जानाय उन्दुनो हायै जानाय पयजन ना पयजना थैनायनिल' नङा दं ना थैगोन बिदिल' नङा बिजानु मोनसे जाबाय बाब्राबनाय खिन्थु थैया ना बाब्रा थैया आरो बिदिनो जेबो मिथिनो मोना सोरबाया थैहां जायो हांल' थायो आरो सोरबाया बिदिनो थैयो सोरबाजोंहाय बांसिन नाङो बिदि जागोन दैयावहाय आरो मोनब्रैयावहाय सुफिनबाय हेंबा सुब्ला गासै संसारावहाय 1/3 खावथामाव खालामब्ला खावसे सारा दुनियाखौ मा जागोन खोमसि जागोन खामानि मावनोबो बबे
कन्टिनेन्टआ खोमसि जागोन जों मिथिया खिन्थु खोमसि जागोन आरो बै समावहा मा जागोन मोनबा बेंखन सुब्ला गासै बिनि हा मोनसे पिट हाखरनिफ्राय उखुन्दै थांनानै माने कमा कयं ओंखारनानै बे सैदों ओंखारनानै मानसिफोर जाया आन्टिख्राइस्ट जोंहाय थांफाबाय थायो बे मानसिफोरखौ नासयगोन 6 मास बे जाहैबाय बेनि कमा कयंआ खर'आ हौवाफोर बादि मोदोमा गराय बादि खानाया हिन्जावफोरनि बादि आरो माने लान्जाया मोदाय खांख्राय बादि जानो जागोन आरो बिनि हाथाया लायन सिंहनि बादि जागोन आरो बिहा एकदमबारे मा दं गोथाङै दं बेखौ जागोन मानसिफोरखौबो नासयगोन बिजागोन खिन्थु हामनाय गैया थैनाय गैया नुजाहजानाय चैप्टार 9 verse 6 chapter 9 verse 6 बे समाव मानसिफ्रा थैनो नागिरगोन नाथाय थैनो मोननाय नङा बिसोरो थैनो हास्थायगोन नाथाय थैनाय नङा नासयजानो आरज खालामखादों थैनो थाखाय बै समावहाय अन्थाइखौ गोलैसिननो होनगोन लुकनि पेज माबावहाय नायदो बेवहाय अन्थाइ हाजोफोरखौ गोलैसिननो थाखाय आरज खालामगोन खिन्थु बेबो Luke chapter 23 verse 28 जिसुआ बिसोरनि थिङै गिदिंनानै होनबाय जेरुसालेमनि बिसाफोर नोंसोरो आंनि लागै दागाब नाथाय गाव गावनि लागै आरो बिसाफोरनि थाखाय गाब मानोना बे सानफ्रा फैगौ जेब्ला मानसिफ्रा बेबादि होनगोन सांग्रेमा बिसा थारोङै बिसा खबर आरो आहार दौनो मोनफेरै हिनजावफ्रा साबायस बे समाव मानसिफ्रा हाजोफोरखौ होनगोन जोंनि सायाव गोग्लैसिन आरो थिलाफोर जोंखौ खोबसिननानै लादो बिफां गोथांनि सायाव मानसिफ्रा बेबादि मावब्ला अन्थाइयावहाय खैदो आं फासि नोंनिसो होननानै गुरुं गिदिरावहाय माबा खालामब्लाबो हें खालामब्लाबो थैला टम एन्ड जेरि बादि जानोसै टम एन्ड जेरिनि कार्टुनखौ नुदों सेंग्रा सिख्लाफोर मिथिगौ चेक्का होनब्लाबो बोफिननानै थैया बेबायदि जानोसै बाइबेला बुंदों टम जेरि बादि जागोन होननायखौथ' आं बुंदों ना आरो बे 3.5 बोसोर जोबखांनानै उनाव मोनसे खुरै 7 खुरै फैगोन 7 खुरैया मोनसे खुरैखौ लखबब्ला मा जायो मानसिफोरनि सायावहाय गाराय जागोन हामनो हायो गाराय मुलिबो गैला बे समावहाय फार्मासियावहाय फरायग्राफ्रा मुलि दिहुननो हाला बिदि जानोसै ना डक्टरफ्राबो आंनावहायबो गाराय दं नोंनिखौ माहा हामनो आं फुटबाय थाबाय आं हाला होननानै डक्टरफ्राबो गैला डक्टरनि गियानफ्राबो जोबलांबाय गाराय जागोन आरो मानि जाया आन्टिख्राइस्ट जोंहाय थांफायो आन्टिख्राइस्टखौ फोथायो बे 666 नाम्बारावहाय लाया बे मानसिफ्रा मा जागोन गासै बेनिफ्राय लानानै बे आथिंनिफ्राय खर'सिम गाराय गोजा हामनो हायो गाराय मोनामो गरम जानोसै फेन खालामब्लाबो बांसिन गरम जानोसै एसियाव जिरायब्लाबो सानाय बांसिन मोननोसै हाला ओरैबादि मा जागोन गाराय जागोन आरो सेकेन्ड खुरैखौ गारब्ला सियावहाय गारब्ला सागरावहाय गारसनब्ला मा जागोन थै गासै सागर थै बेसेबां दै दं बे थै जाजोबगोन थैखौ नों लोङो थैखौ रावबो लोङा दै गांनायालाय
फ्रिज आवहाय दोननायखौ थै जाजोब्बायब्ला जेरावखि थै जाजोब्बायब्ला दै गांनाया हाला गाराय सानाय जागोन ओरैहाय गाराय सागोन आरो एरिहाय एकदम सार अन्थाइ गोलैनाया खय दिन गोलैगोन खय मास गोलैगोन खय बोसोर गोलैगोन जों मिथिया खिन्थु जागोन आरो पयजनबो जागोन बिजानुबो जागोन आरो थैबो जागोन मानसिफोर आखु जेरावखि मानसिखौ नुबाय रागा जोंनाय निन्दिनाय शान्ति गैयै फिसाखौ नायब्लाबो हाला बिब' बिनानावखौ नायब्ला हाला बिफाखौ नायब्ला एखे समान राजा रानिफ्राबो बिदिनो स्टेजआवहाय गाखोनानै मोसाग्रा एक्टर एक्ट्रेसफ्रा रावबो आरो नेचारेल क्लाइमेट बे इसोरनि रागानि दिन होनदों बेनिखायनो सारा दुनियाव जागोन आरो मोनथामावहाय मा जागोन मोनब्रैयावहाय सन हेज पावर टु हिट अन मेन एन्ड वुमेन आरो मोनब्रै खुरिखौ संसारावहाय लुब्ला सान्दुङा ओरैबादि दुंगोन खामग्लिजोबगोन ओरैबादि नों बिजा बे गारायनि सानाय सान्दुं दुंनाय समावहाय गारायबो जाजोबगोन ओरैबादि थैनो लुबैगोन ओंखाम दैबो मोना आरो बे टिकेटबो मोन 666 नाम्बार गैयाला लांलाय लाबोलाय बायनाय सम मानो फाननायबो उसुबिदा जेराव गैया थां अशान्ति बै समाव गाज्रिब्लाबो रावबो खोनाया उपबास 40 दिन लाब्लाबो इसोरा फिननायनि खुनु खोथा गैया लाबोहाय इसोरखौ मा खालामगोन इसोरखौ रागा जोंनानै निन्दिगोन सावहोगोन मानसिफ्रा होनदों सावहोगोन फैगौ जों मानसिफोरनि बुंनाय नङा साइन्टिस्टनि बुंनायनि बाथ्रा इसोरनि बाइबेलावहाय गोथां बाइबेलावहाय लिरनाय आरो 5 नम्बरावहाय खुरैखौ गाहरफिनबाय लुहरफिननाय समावहाय डेन्स डार्कनेस माने नों आरो जिरायनाय समावहाय माने खोमसि फैब्ला खोमसिया ओरैहाय मोनदांलायनाय खोमसि जागोन मोनदांलायनाय खोमसिया कारेन्ट सोलिनाय नङा इसोरनि रागानि दिनावहाय रावबो गसंनो हानाय नङा गाज्रिब्लाबो खोनासं मानो होनब्ला पापि संसारफोरखौ सम होयो लास्टआवहाय रावबो गोसो सोलायाखै आन्टिख्राइस्टखौ खुलुमबाय थांबाय लास्टआवहाय बयबो मा जागोन सानाय सुनायजोंहाय बुंफबजोबगोन आरो बै समावहाय Ezekiel chapter 7 आव बुंदों सना रुपाखौ लानानै लामा खारनानै बे नों सना नों थाखानि थाखाय आं जिसु ख्रिस्टखौ मोनलाङाखै नोंहा आंखौ बादा खालामदों नोंनि उन थांनायखाय बे दा आंहा बिदि जाबाय होननानै गाज्रि सना रुपाखौ बयबो लामायावहाय गारफैगोन खिन्थु दान जानाय नङा बे सम फैगौ माबायदि जोङो आशीर्बाद गोनां सोरगो थांनाया थाब हिमा मोननाया जोंनि थाखाय जानानै बे इसोरनि रागानि दिननि थाखाय जोंखौ दानाखै रागानि दिननि थाखाय जोंखौ बासायाखै रागानि दिननि सिगाङावहाय जोङो मा जागोन लांखो जागोन आरो लास्टआवहाय मा जादों इउफ्रेटिस रिभारा रानलांनानै थामथिम जानानै इस्ट सानजानिफ्राय इन्डियानिफ्राय साखबना ला चाइनानिफ्राय इजराइल एसे फिसा 30-35 लाख मानसिफोरखौ लांनानै मा खालामगोन दावहा नांनानै थांजोबगोन बै समावहाय 57 किल' सिमिट बेगनिफ्राय 7 किल' गिलितसिन सारखौहाय गोलैगोन 120 पाउन्ड बाइबेल लिरनाय दं खोब लिरखाबाय 100 ग्रामबो बारा जाया 100 ग्रामबो खम जाया
57 किलो सिमिट बेगखौ जों खांना बिराद मुस्किल जायोना बे गोजौ बबे गोजौनिफ्राय गोलैगोन गासै बे न'खौ बम फिसा मिसाल मा होनो बेफोरखौ गावब्लाबो पाउडार जायो बेसोर जेरावखि 120 पाउन्ड किलिं सार अन्थाइ गोलैगोन अब्लाबो मा जागोन थैनाय नङा बेनो गाज्रि थैब्ला हामगौ अब्लाबो थैया मोनजाग्राफोर बेनि उनावहाय All nation judgment जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैनानै मा खालामगोन बिसोरखौ आन्टिक्राइस्टजों गासै देशफोरखौ दंस' खालामनानै 1000 years संसारावहाय गाव राजा जागोन आरो 6 नाम्बारावहाय मा जागोन सोरगोनिफ्राय खोलैनाय judgment of angel सोरगोनिफ्राय आत्मा गोलैबोनाय आत्माफोरनि बिसार आत्माफोरनि बिसार जागोन आरो लास्ट बिसारा सातथा बिसारा unbeliever अबिश्वासिफोरनि थाखाय मा खालामगोन बिसार खालामगोन अबिश्वासिफ्रा आदामनिफ्राय लानानै गासै संसारावहाय जाया जिसु ख्रिस्ट'खौ फोथाया आरो थैनो थांलांदों आरो सागराव थैदों मख्रा आरो सिंहआ अरजादों बे मानसिफ्रा सागरनिफ्राय हेलनिफ्राय लाबोनानै जिसु ख्रिस्ट इसोरनि बेखौ मा होनो व्हाइट थ्रन जाजमेन्ट इंलिशआवहाय गुफुर जिरायनाय व्हाइट थ्रन जाजमेन्ट गुफुर सिंहासननि बिसार बे समावहाय नों गाज्रि खामानि मानो मावदों बिदि बिसार गैला रमनि चैप्टार 2 verse 16 बादि गाहाम बाथ्राजोंहाय बिसार खालामगोन गाहाम बाथ्रानि सोमोन्दै मानो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायाखै होननानैसो बिसार जागोन मानो होनब्ला मानो पाप मावदों मानो जिनाहारि मावदों बिदि बिसारा पापआ क्रुजावहाय जोबनायखाय पापनि सोमोन्दै बेवहाय बिसार गैला बिसार judgment of faith बिसासनि फोथायनायनि बिसार बिदिबो होनो अबिश्वासिफोरनि बिसार बिदिबो होनो बेखौ बै समावहाय बिसोरो गसंगोन बयबो गसंगोन होनबाय नालाय बाइबेला आंबो गवा नोंबो गवा खिन्थु गसंनाय जायगा डिफरेन्ट जायो नोंनि गुबुन टाइम गुबुन जायगा डिफरेन्टआवहाय गसंनांगौ बिसारनि थाखाय गसंनांगौ जायो खिन्थु मोनसे गाहाम बाथ्रा जोंनि थाखाय गाहाम बाथ्रा जाहैबाय जोङो पापनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बिसार खालाम जानाय गाहाम रादाब जाया फोथायो बे मानसिफ्रा गोथार जिउजोंहाय डिपजिट कारेन्टलि हांखो बुजाग्रा मानसिफोर बेखौ संसाराव ओरैनो दोनथ'दों जायगा थामथि खालामदों बेखौ जिसु ख्रिस्ट'नि रेपचारावहाय जोंखौ लांगोन जाया हांखो बुजादों गावनि जिउजोंहाय बिसोरखौ लांजानो सोरगोआवहाय जोङो मा खालामगोन इसोरजोंहाय रंजा बाजा खालामगोन बिनि उनावहाय लास्ट व्हाइट थ्रन जाजमेन्ट होननाय बे गुफुर सिंहासननि बिसोरनि उनावहाय गोदान संसारजों गोदान सोरगो गोदान बुहुमखौ इसोरा गसंगोन जोंनि बाइबेलनि फोरोंनाया बिदि खिन्थु माखासे बिसास माखासे डक्ट्रिन दं अब्लाबो आं बेखौ सुंद'यै क्लियार जायाब्लाबो गुबुन दिनावहाय इसोरा समब्ला बांसिन क्लियारै खालामगोन दा जोङो पाप मावब्ला मा जायो बिसासिनि बिसारफोरावहाय पाप मावब्ला मा जायो दैलि बिसारावहाय आरो बेवहाय बिलिभार दैलि बिसाराव पाप मावब्ला मा जायो डाइरेक्ट जोङो डिसिप्लिन खालामो इसोरा साजा होयो मानो साजा होदों होनब्ला जाहाथे रेपचार समावहाय सोरगोआवहाय बिना पाप सोरगोआवहाय लांजानायनि थाखाय संसारावहाय पापखौ फोजोबनो थाखाय पानिशमेन्ट होयो पानिशमेन्ट होगोन ना मा डिसिप्लिन होयो गोथार आत्मिक जिबनावहाय थाबायनायनि थाखाय जोंखौ मा होनो
लावथिजों बुयो बेखौ आं बिसासिफोरनि बिसोरखौ गोबां खोन्थानांगौ दं अब्लाबो आं बेखिनिसिमावहाय दोनथ'नाय जाबाय 5 मिनिट सांलु Question खालामनांगौ दङ question answer time 5 minutes गाबोन थांगोन गाबोन जोंहा न'आव थांगोन सांगोन होनब्लाबो आं बावदों आं सांनो हायाखै होनब्लाबो गाबोन मोननाय नङा सिखारनायनि सिगां थांनोसै सिखारनायनि सिगां सांलु दंना गैया क्लियार जाखादों सार माथो कुइसन सिखाराखै गोसोआव मोजां मोनबाय क्लियार जाजोबदों आरो मोनसे सोरगोआव थांगोन ना थाङा सोरगोआव थांगोन ना थाङा थाङो Praise the Lord खनसे बासायबाय थैनायसिम बासायबाय जिसु ख्रिस्टनि बासायनाया पारफेक्ट बासायलाय गारथिनलाय बिदि गैया John chapter 10 verse 29-30 खौ फरायब्ला आंनि आखाइ आफानि आखाइजोंहाय आंनिखौ हमना रावबो सेनो हाया होनो रावबो सेनानै लानो हाया बेनिखायनो अनजाग्राफोर गोनो गोथो दाजा जोङो आशीर्बाद गोनां मानसि मानो होनब्ला रेपचारखौ जों नेगासिनो दं बेसेबां संसारावहाय खैफोद जा लुकनि चैप्टर 21 verse 11 आवहाय थैमुंनाय बिमारि जागोन इंलिशआवहाय pestilence होननाय दं pestilence माने नै कर'ना भाइरासफोरखौ pestilence होनो आरो गासै फैगोन अब्लाबो जोंहा मा जोंहा सिन्था गैया मोदोम जाथों ना बे मोदोम जाथों खिन्थु जोंनि फोथायनायखौ खोमानो हाया बेनिखायनो सार मोनसे सोंनो हागोन ओके प्लिज सोंनो हागोन ना माने जोङो फोथायनायजों जों परित्रानखौ मोनखाबाय आरो जोंखौ बिसासियाव गोग्लैबाय जोङो नंगौ नाङा ओमफ्राय जोङो रेपचाराव बे फोथायग्राफ्रा गासैबो थांगोन आरो बेनि उनाव माने 7 बोसोर महाक्लेश जागोन 3.5 मोननैजों 3.5 7 ओमफ्राय नैबे 3.5 बे 7नाव माने बै समावथ' फोथायग्राफ्रा थांजोबखाबाय दा बेनि उनाव थालांनायफ्रा बे समावसो मिथिबाय जेनेबा नंमागौमोन सुने होननानैहाय मिथिबाय आरोखि दा बे मानसिफ्रा बै समाव फोथायदोंना फोथायाखैमोन बिसोरखौ बिसासि होनो बिसोरनि टाइटेला मा जागोन आच्छा ना आधा खावनिया बिसासि ना मा धरनि जागोन बिसोरथ' गोदना हासुजाना मोनथारगोन बिसोरथ' जाहाथा 666बो लानाय नङा सिम्बल सिगनेचार बिसोर लाया ओमफ्राय बिसोर गोदना हासुजानानै बिसोर मोनगोन आरो होमब्ला बे समाव अबसे बेयाव ग्रेस नङा दहाय बुंनाय बायदि दा बिसोरनि टाइटेला मा बिसोरो ना बिसासिमोन ना आधा खावनिया बिसासि बेफोरखौ माने मोनसेयावहाय भिडिअ'नो रिभेलेसन बे नुजाहोजानायावहाय अनेकथा मानसिफोरनि खर'आवहाय बुजिनो हाजोबै बाथ्राफोर दं बेफोरखौ गोथार मानसि बिदिखौ बुंनाय दं बिसोरखौ इजराइल जातिफोरखौबो गोथार मानसि बिदि बुंनाय बाथ्रा दं जोङो बुजिजोबनो हाया आंनि खोन्थानाया जाहैबाय मोनसे ग्रुपनि फोथायनाय पुरा माबानि कमन फोथायनाय खिन्थु आंनि फोथायनायावहाय बेफोरखौ धर्मिया मानसिबो लिंजानाय जायगा मोननै मोनथाम बर्डआव दं नुजाहोजानायावहाय बेनिखायनो जाय हक बेसोरा आन्टिख्राइस्टजों थांफाखारै मानसिफोर आंनि बेजोंसो आंहा जिसु ख्रिस्टखौ आं मिथिखागौ फैथारगोन फोरोंबोबाय आंबो आरो खोनाबोबाय लाजोंहाय आं कमप्रमाइज खालामा आंनो गोदना हास'थार होननानै गथायग्राफोर बिसोरखौ धर्मिया मानसि बिदिबो बुङो गोथार मानसि बिदिबो बुङो आरो अनेकथा बुंनाय दं
बेजोंहाय माखासे डक्ट्रिनफोर थाबावगोन सोरबा बिसासिफोर भिउनि थाबावगोन पोस्ट मिलेनियलिज्म प्रि मिलेनियलिज्म हिस्टोरिकल मिलेनियलिज्म ना प्रि हिस्टोरिक मिलेनियलिज्म मोनब्रै मोनबा दं आं बिसोरखौ क्लियार खालामजोबनांगौब्लाथ' गोबाव खिन्थु आं ककमागक बे दावहानि सोमोन्दै ककमागक होननाया सासे आर्मि गोदोन बे आर्मि गोदोनखौ ओरैबादि मोननै फोथायनाय दं जिसु ख्रिस्ट' सेकेन्ड फैनायावहाय जागोन होननायफोर दं 1000 yearsनि उनावहाय जागोन बिदिबो होननाय दं खिन्थु दावहा नांनायथ' जागोन ककमागक खिन्थु बबे समाव मा जागोनखौथ' जों मिथिया खिन्थु जागोनखौल' मिथियो राव स्कलार बिदि बाइबल कलेज थानाय समावहाय स्कलार मोजां लाइब्रेरि मा हाबजोब्बाय नायजोब्बाय थुजोब्बाय खिन्थु रावबो बिनि सोमोन्दैहाय क्लियारावहाय कनक्लुजन खालामग्रा रावबो गैया मोनबा पोस्ट मिलेनियलिज्म प्रि मिलेनियलिज्म एंड देन हिस्टोरिक प्रि मिलेनियलिज्म हिस्टोरिकल प्रि मिलेनियलिज्म बिदि मोनब्रै मोनबा फोथायनाय दं बेखौ सम थाब्ला उनावहायबो आं माबागोन खिन्थु बेवहाय आंनि सुंद'याव बिसोर गोदना हास'जानाय गोथार मानसि धर्मीय मानसि बिदिबो होनो मानो होनब्ला बे समाव कमप्रमाइज खालामा गसंथाबबाय आरो आन्टिख्राइस्टखौ गथायग्रा बिदि मानसिफोर थागोन आरो बे गेजेरावहाय नै 3.5 बोसोरनि गेजेरावहाय सानै साखि होग्रा फैगोन आं बेखौ खोन्थानाय जायासै बिनि उनावहाय इजराइल जातिफ्रा 1,44,000 पिपलखौ इसोरा दोनखामागोन बेफोरखौ खोन्थानाय जायाखै माने आरो बारसननानै मा बाहागोआवहाय नेचारेल क्लामिटिया माबायदि जागोन आरो आन्टि क्राइस्टनि सासननाय माबायदि जागोन बेखौ 7 बोसोरखौ बाहागोखौ मा होनो इसोरनि रागानि दिन होननाय बेफोरखौल' माने सानिखौ खोन्थानाय जादों क्लियार जादोंना जायाखै आं मिथिया पापनि बेसाराथ' क्रुसावनो जोबखाबाय आरो जों बेखौ फोथायखाबाय जिसुनि थैनायजों जोङो बासायजाखाबाय बासायजानायखौ मिथिखांनायनि उनाव माब्लाबा मानसि जानानै जों पाप मावनांनो हागौ बे समाव जों साननो नाङा आं पाप मावबाय आंनि पापा क्षमा मोननाय नङा एनि टाइम इसोरनाव खारबोफिनब्लानो जोङो क्षमाखौ मोनो बेखौ जोङो फोथायनांगौ आरो जाय बेक्तिया बासायजानायखौ मोनबाय होननानै बुंबाय खिन्थु गले गले जेरै अमाया हाब्रुआव गादै लानो मोजां मोनबाय थायो बे मानसिया नंथारगौयै बासायजानायखौ मोननाय मानसि नङा बिनि थाखायनो बियो पापखौ मावबाय थानो मोजां नैबे बे बुजिनायखौ मोनसे खर' बुजिनाय जिउजोंहाय हांखो बोनाय मोननै दं जायहा खर'आव बुजिगोन खेमा होबाय खिन्थु बेया पापआवहाय गोलैबाय थाबाय थागोन कन्ट्रल थाया खर'आवल' बुजियो हा खेमा मोनबाय होननानै लाइसेन्स बादि लानानै बेखौ गोसो सोलायनाय फैया ओरैबायदि गोसो बादि थाबायगोन खिन्थु जायहा जिउजोंहाय हांखो बोदों एफिसुसनि चेप्टार 1 verse 13 आवहायनो नोंसोरो गाहाम बाथ्राखौ खोनानानै फोथायबाय बे फोथायनायजोंहाय इसोरनि फिसा जाबाय नै बे फिसा जाखानानै इसोरा गावनि गोथार जिउजोंहाय नोंनि सायावहाय हांखो बोजाबाय बि दंना जिउजों फोथायनाय आरो मेलेमजों फोथायनाय मोननै दं ख्रिस्टियाननि गेजेरावहाय जिउजोंहाय फोथायग्रा इसोरनि गियान मोनखायो बे बुजिदों बे बुजियाखै born again जादों born again जायाखै जों सिनायो ना सिनायो आं born again जादों खगावहाय बुंनो लाब गैया खिन्थु जाया धोरोमावहाय थागोन आरो उपबास लागोन अब्लाबो बुजियाला बेखौबो सिनायो धर्मीय बादि खिन्थु सिनायखायो मानो होनब्ला इसोरनि जिउजोंहाय जों मिथिनो मोनो बेखायनो अनजाग्राफोर लास्टआवहाय बयबो न'खरावहाय साफा जोंहाय खेमा मोननायखौ बुजिजोबनांगौ जिउआवहाय
we should be a living church. Our church should be living church. Living church, not dead church. Living church means foundation is in Pasayta. Now, right? Foundation kalamkara. Okay, it will be too long. Let us stay. जों बयबो लोगोसे बसंगिरिनि आरो जोङो मोनसे गोदान जायफोर बासायजानायखौ क्लियार जाबाय बेखौ जोङो हामबाय होननि आरो जोङो गोदानै गावखौ इसोरनो गथायनि जों बयबो मेगन मोनसिफनि नैबे बर' मेथाइखौ एसे जोङो ससे जों रोजाबनि अनसुराफोरबो जिसु नों आंनि पापनि थाखाय फोसावफैयो समायामोन आं नोंजों बासायजानो पापनि बिबान लानांगौ आं ख्रिस्ट'जों अनजाग्राफोरजों समायामोन जोङो जेब्लायबो गावखौ नायोब्ला जोङो सोरगोखौनो मोननाय नङा बे बोलोआ बे साननाया एबा फोथायनाया जोंनाव फैयो नाथाय जिसु ख्रिस्ट'नि थैजों जों बासायजाबाय बेखौ जों रोजाबो